दैजिया नोंनाव माबाफोर सोंबाय थादों नामा? बिदिथ' जेबो सोङाखै। फिसाजोखौ मोनफिनबाय होननानै खोनानायनिफ्रायनो जोबोर रंजादों। नाथाय फिसाजोखौ मोनफिनबाय होननाय खोथाया सैथोमार ना? थारखौ बुंनो थाङोब्ला जों नंखायसो बुंदों। नाथाय नोंबो थगायनो नांगोन। दैजिनि खोमायाव जे बे खोथाया नंखाय होननानै माब्लाबाबो जाहाथे बिनि खोमायाव हाबा। माब्लाबा जों सानो नंखाय खोथाखौ बुंनानै सोरखौबा गोजोन होगोन, नाथाय बे नंखायसिनसो। मोजां गाज्रि, सैथो असैथो, मानसिनो जोङो सैथो खोथाखौनो बुंनो नांगौ। बेसेबांथो बेफोरबायदि थगायनानै दोननो? दिनैसो थगायगोन, गाबोनसो थगायगोन, समफोरलाय सानसेथ' सैथोआ नुजाथारोना। फिसाजोखौ मोनफिनबाय होननानै जुदि जों बिखौ थगायामोनब्ला दिनै बिनि खुगानिफ्राय जोङो फंसेबो राव मोननाय नङामोन। दिनै जों थगायनायखायसो बियो बेसेबां खुसि। माब्लाबा सोरनिबा थाखाय नंखाय खोथा बुंनायाबो मोजांब्ला बिखौ थगायनायाबो गाहाम। राहा गैला फिसा, बेनि अनगा जेबो राहा गैला। नोंबो थगायनो नांसिगोन। थगायाब्ला जोंहा जेबो राहा गैला। जाथों दे, नोंसोरनि साननाय बायदिनो जाथोंसै। नाथाय दैजिया बेयाव थानो बाबायनो बिखौ न'आव लानानै थांनो होबाय। थारैनो जुदि बियो थांफिननो हानाय अबस्थायाव फैबायब्ला लाना थांनायानो जासिगोन। थौदो बिदिब्ला लानानै थांनोसै। हे गसाइ, जोंनि नखरा बबेथिंनिफ्राय बबेथिं थांनो नागिरगासिनो। जों गोबां नाजायो जोंनि नखरखौ गोग्गोमै लाखिनो। नखराव आलो गोजोन सुख सान्तियै थानो गोबां नाजायो जोङो। नाथाय जोंनि नाजानाय बायदि हास्थायनाय बायदि मुंबोआनो जाया। जोंनि नखराव खालि गाबनाय, सैनाय, दुखु, आनजादफोरानो जोबनो थांला गसाइ। नों जोंनि नखराव, जोंनि नखरनि मानसिफोरनि सायाव नों मा माया गेलेदों जों जेबो मिन्थिला। नाथाय गसाइ, नोंनियाव आरज गाबो, जोंनि नखरखौ नायहरदो, अनहरदो। नोङो बेंनानै लाखिदो गसाइ, बेंनानै लाखिदो। दिनै जोंनि रानि आबैया सोर दुथां मानसिनि आखायाव माब्रै अबस्थायाव दङ जों मिन्थिया। बे आबै रानिखौ जेरावखि थाया मानो गसाइ, नोङो जोंनि नखराव दैथायहरफिन, जोंनि नखराव दैथायहरफिन। दिनै बे गथ'खौ लानानै बिनि बिमाया गोबां नार्भास जानानै दङ। जों बिबैफोरा, बिबौफोरा गोबां नार्भास जानानै दङ। बे गथ'खौ नोङो जोंनि आखायाव दैथायहरफिनदो। आब' सोरांस्रि, आब' सोरांस्रि, थारैनो आं नोंखौ गोसोनिफ्राय मानियो। नों सासे आइजोजों लोगोसे नों सासे इसोर। दिनै आंनि थैनि असे फिसौनि थाखाय आंनि मेगनाव जेसेबांखिनि मोदै बोहैयाखै एसेबांखिनि नोंनि मेगनाव मोदै बोहैदों। आब' सोरांस्रि, नों आरो नोंनि बेसेन गोसा मेगननि मोदैखौ बोहैनानै नोंनि हान्थु फारनैखौ एथ' खस्थ' हान्थु खरायनानै गसायनायाव आरज खालामनो जेबो गोनांथि गैला। बेफोर गासैबो आंनि पापनि फिथाइ। हारे जोमै, नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? हामाथ' बेफोरबायदि बुंनो। सोरहाथो पाप गैया मानसिहालाय? गासैहाबो पाप दङ। नों बुंनो हागोन नामा जे नोंल' पापि, बा नोंहाल' पाप दङ, बा नोंल' पाप मावो? नों जेसेबां पाप मावो आंबो एसेबांनोथ' पाप मावो। संसारावथ' सोर पाप मावालासिनो थायो? मानोना जोङो फंफ्रोम बाथ्रायावनो होन, फंफ्रोम साननायावनो होन, जों गाज्रिखौसो रायलायो, गाज्रिखौसो सानो, आरो जोंनि मेगनफोराथ' गाज्रिखौल' नायो। जोंनि सोलिनाय, थानाय, जानाय, मावनाय दांनाय गासैबो पापनिल'। नों मानो बेफोरबायदि खोथा बुंदों? हामा बेफोरबायदि गावखौनो दुखि खालामनानै लानो। आरो बेलाय माथो जाखो? बेलाय अरिजिनेल सना जाखो ना बजारनि? बेखौलाय बबेनिफ्रायथो मोनबोखो? आरो बेखौलाय बेयाव मानो लानानै फैखो नोङो? बे आंनि आखायाव थानाय जिनिसा गुबै सना, गुबै सना बियो। बेखौ आं नोंनो बान्था होनो थाखाय लानानै फैदों। मा? नों बेफोरखौ मा बुंदों जोमै? नोंगौ आब', बे सनाखौ आं नोंनो होनो थाखाय लानानै फैदों। नों बायदि बिजावजालि बे संसाराव गासैबो मोनथों। गासैनि नखरावबो नों बायदि गियानि, अनसुलि, बुजिग्रा, सैसोग्रा, गियानि गुनि बिजावजालि बिहामजो गासैनि नखरावबो गसाया होथों। आंखौलाय मानोथो एथ' बाख्नायखो नोङो जोमै दिनै? नोंगौ आब', बे नखराव
जों सानैजों जयैनो हाबा जानानै फैदों। आरोथ' नोंथ' गुबुन नङामोन, नोंथ' आंनि आमाइनिनो फिसाजो। नाथाय अब्लाबो जों गाव गावनि बेस्थ'खौल' लानानै जों गावनि आंगो सोमोन्दोखौबो जोङो खोमालांदों। जों गेजेर ससेयाव गुबुननिफ्राय फैनाय बिहामजो बायदि जोङो दावहाबो जादों। नाथाय नोंथ' गुबुन नङा, नोंथ' आंनि बिमायनिनो फिसाजो। नोंखौ आं गोदोनिफ्रायनो मा खालामबोदों मा खालामबोआ, मा नासयबोदों मा नासयबोआखै, अब्लाबो दे नों आंखौ गावनि असे बिनानाव बायदि खालामनानै नों आंखौ माब्लाबाबो नागारबोआखै। आंनि खैफोदफोराव, आंनि आनजादफोराव, आंनि जिउनि समस्याफोराव, आंनि गाबनायाव, आंनि उखैनायाव गासैयावबो नोङो आंजों लोगो लाफानो नों बावगाराखै। नोंखौ आरो बाख्नायनो आंहा जेबो सोदोब गैला। खालि आं बेखौल' बुङो, नों बायदि बिजावजालि गासैनि न'खरावबो गसाया होथों। जाबाय दे जोमै, आरोथो बेसे बुंबावगोन नोंलाय? लादो न' बे सनाखौ। आंनो मानो नांगौ जोमै बे सनाखौ? बे सनायाथ' नोंनिसो ना। बे सनाखौ आं मानो लानो? बे न'खरनि मोजां खामानि मावनायनि मेडेल बियो नोंनि बान्था। आरो आं गाज्रि मावो नालाय आंनि गाज्रि मावनायनि बान्थाया दिनै आंनियावल' नङा, आंनि फिसाजोनावबो आरो आंनि फिसाजोनि फिसाजोनावबो थांगासिनो फाबा। बिनिखायनो आं सानबाय, बेफोर सना रुफाखौ लानानैबाबो जेबो लाब गैया। थाखा फैसा थाबालाय मा जानो, जुदि न'खराव गोजोननायानो गैया। नांला आंनो बे सना रुफा, थाखा फैसा, गारि गुरा जेबो नांला आंनो। नों लादोल' आब', लादोल' नोङो। जोमै, नों मा खालामारखो? लादोल' ना। जोथोनै आवथायनानै दोन आब'। दिनै आं गाज्रि खामानि मावोखायनो आंनि पापफोरा आंनि फिसाजोनाव थांदों। दिनै आंनि फिसाजोआ रावजोंबो आलो गोजोन संसार मोनजायाखै। मेगनजों मोदैजों दिनै आंनि पापनि थाखायनो आंनि फिसाजोआबो सैसोनो गोनां जादों। आंनि फिसौआबो सैसोनो गोनां जादों। आंनि मावबोनाय पापफोरा आंनि फिसौनावबो होसोलांगासिनो। बेनिखायनो आंनि फिसौआ बबि। आरो बेनिखायनो दिनै आंनि पापनि थाखायनो आंनि गाज्रि मावनायनि फिथाइया दिनै आबैनाव होसोलांगासिनो। दिनै आबैयाबो सोरनि आखायाव दंहैयो। बेनिखायनो आं सानबाय, जेबो नांला आंनो सना रुफा, धन सम्पति जेबो नांला। आंनो खालि नांगौ दायो सैथो अनलायनाय, सैथो न'खर, बेखौल' आं नागिरोसै। बेनिखायनो आब', बे सनाजों लोगोसे बे न'खरनि जेसेबांखिनि दङ, दाउ अमा बोरमा मोसौ, हा हु गारि न' बां बिल्डिं, गासैबो नोंनि आखायाव गोजासै। मानो गाबदों नों आब'? आंबोथ' गोसोआव गोबां गाबदों, थेवबो आं दिन्थियाखैमोन। नाथाय नोंनि मेगननिफ्राय मोदै नुनानै आंबो हमथाना लाखिनो हायासै। मेगननि मोदैया गलांबाय आब', मेगननि मोदैया गलांबाय, मेगननि मोदैया बोहैलांबाय आब', मेगननि मोदैया बोहैलांबाय। गाबनाङा नोङो जोमै। आब', आंनि आफाया थैनानै थांबाय। आइ दङ, नाथाय आइयाबो आंनि गाज्रि आखुनि थाखायनो लाजि मोननानै दिनै बबेयाव दंहैयो बेखौबो रावबो मिन्थिया। दिनै आंहा ना बिमा दङ ना बिफा दङ। बिमा बिफा थानानैब्लाबो बै समाव आङो मोनसेबो मोजां आखु सोलोंनो हायासै बिमा बिफानिफ्राय। नाथाय नोंथ' जोनोम मोननायनि उननिफ्रायनो बिमा बिफाजों थानोबो मोनाखै, बिमा बिफानि अननायबो मोनाखै। बिमा बिफानि ना फंसे गियान फोरोंनाय मोनखो, ना बिमा बिफानि फंसे बानजायनाय मोनखो? नोंथ' जेबोखौनो मोनाखै। नोंथ' आंनि बिमा बिफाजोंनो देरबोबाय, अब्लाबो नोङो मानो एथ' गियानि? बिमा बिफा आं थाजानानैबो आंहा मानो एसेबो गियान गैया? बेनिखायनो आब', दिनै बिफायाथ' थैनानै थांबाय, बिमा दंब्लाबो आंहा दिनै बिमा गैला। दिनैनिफ्राय नोंनो आंनि बिमा बायदि आब', नोंनो आंनि बिमा बायदि। दिनैनिफ्राय नोङो आंखौबो दैदेन आब', नोंनि आखाइजों नों आंखौबो दैदेन। आं दिनैनिफ्राय जेबो नंला। ना आं दिनैनिफ्राय न'खरनि सम्पति नागिरबावगोन, ना दिनैनिफ्राय आङो माबा मोनसे जुदा हास्थायबावगोन, आंनि नोंनि होननानै बुंबावगोन। आं जेबो बुंलिया।
आं जेबो बुंलिया आंनि मेलेमा जेबो गैया आब' नोंनो आंखौ दैदेनदो आंनि न'खरखौबो नोंनो दैदेनदो आंनि न'खरनि मोननो गोनां गासै सम्पथियाबो नोंनिनो जाथों आब' आं जेबो हास्थायला बे न'खरनि साबिया नोंनि आखायाव थाथों बिदि दाबुं जोमै बे न'खरनि सम्पथिया बोरै आंनिल' जानो हागौ जोमै धन सम्पथिया देरसिन नङा आं नोंखौ गोदोनिफ्रायनो बुंबाय थाखायो नोंनि गियानखौ नोंनि आखलखौ नों सना बायदि खालामग्रो नोंनि धन सम्पथिया नोंनिनो जाजोबगोन नोंनि मोन्थायखौ नोङो गुबुननो होनो गोनांथिबो जानाय नङा आं नोंखौ बुजायबायानो थायो नोंनि मोननो गोनां नोंनि फिसायनि सम्पथिया नोंनिनोखा जोमै बेखौ आं माबोरै सामलायनो बे नोंनिनोखा जोमै गियानखौल' आरजिनानै लाग्रो थौरो थांनोसै